जाखांनानै दसे फैलायबाय आरोना उन्दुनायनि सिगां सिगां मा खालामनो होननानै बिराद रायलायनो बादों दिनै मोनबा खानस्रि थैलाबायदों होनाखै नाङाबा गासिबो ने दाबो बोरै जाखो दै लांनांगोनलै दिनै दै लांगोन बायदि मोनदों खोनादों माथो जुगाव दै लाफा नमिका जारौ जुगाव दै लाबो जुगाव आई मा नाम दाखलि बे आइरिक नामले हेलो हेलो
नोंसोर मा मोखां थाया एखेखा सानैजों मोखां थायासैना आं मोनलाबायो मोखाङानो थाया ज' मोखां सम थांगौ बयनावबो नुवा नामासो थांबा स्टेन्डार्डफोरनि मुलिफोर आं मेरला बुंबाय बेनो गानो मोखांखौ मानो गारो नोंसोरो बेनो मानो फ्लेट मामा होनांगौ मानसिजोंसो फ्लेट होखारलाङो आंहासो होनजालायबाय नै आंहासो होनजालायबाय गंफ्राव माफ्राव गावबा गाव रिदि सैसैला जोब्बाय आरो गैलालाय बाबाय आं बेसे बुथुमबावनो बख'नानै दोननोबा मा मोजां मोनो थ'आ मोनो ना मानो जाखो दैफोरखौ मोखाङानो ससे थानांगौ बे जिनिसा गासिबो थानांगौ जानो माबा गैखायाना संग्रा बबाव गारबोजोबखो माबाया दिनैखौ हगार थिगथासो जादोंमोन ना दै गाज्रिया थिगथासो जादों दै गाज्रि गैया अखा हानो हागौ जिफोर दंबा थिखोखा बेखौ एसे बोसोरबानो दैया बोसोरनाय नङा बेखौबो ओरैनो बोसोरनानै होनबानो दै गसरा ओइ सावना खमाय आंना बिसिना हायावसो लोगोफोर सौखि गैया नै आंना बिसिना हायावसो साउन्ड खमाय होनदां अनामिका खोनायाखै
गोलोम बोथोराव बिदि गाहायाव उन्दुबा बिराद मोजां गुसु आराम उन्दुनो मोजां मोनो। आरो आं नैबे खोरखिखौ खेवना उन्दुयो। बे खोरखि मोनथामखौ खेवना उन्दुयो आङो गरमनि थाखाय उन्दुनो हाला बायदिबाथाय। मोनथामखौ खेवबाय उन्दुबाय हराव। बार गुसु हाबो मोजां। रावबो कमेन्ट हरा माथो। सिखारबायलै माथो। मा मोनसे सोनो? मा बुस्थु? डाउनलड खालामाबा सोनो होनबा जायो। गानखौ नों डाउनलड खालामग्रोबा सोनो होनबा जायो। साउन्ड खमायनो थिनगासिनो आं दहायनिफ्रायनो।